हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। लेटेस्ट निउस आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै जाहाथे भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना लानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोना भिउ ब्लग इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपफ्राव जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो। लोगोफोर बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय नाम्बार 1 आव जे गोदानै कर'ना भाइरास मोननाय जादों दिनैनि समाव जे बेवहाय गासै 16 कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। बेबादि मोननायखौ जोङो नायोब्ला दिनै जोंनि आसामाव बेसेबां जायखो जे 682 दिनैहाय जोंनि कर'ना भाइरासनि थैलिया 682 सिम जोङो जाहैनायखौ नुनो मोन्दों। बे 12 सा सुबुंफ्रानो सोरमोन बबे जायगानिफ्रायमोन एक्चुअलि बिसोरनि नामखौ दासिमाव मोननाय जायाखै नाथाय बिसोर बबे जायगानिफ्रायमोन जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे आसामनि फाइनान्स मिनिस्टार एबा हेल्थ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव बेखौ जोंनो फोरमायनानै होदों जे जोङो बेयाव नायब्ला नुनो मोन्दों जे बेयाव हजाइनिफ्राय 6 जन आरो गलाघाटनिफ्राय 6 जन आरो दरंनिफ्राय 2 कामरुप मेट्र'निफ्राय 1 आरो कामरुपनिफ्राय 1 जोङो बेबादि नुनो मोननाय जादों। दा दिनै बेफोर गासैखौ लाफानानै जोंनि आसामनि कर'ना भाइरासनि स्टेटासा नैबेबादि जे पजिटिभ मोननाया जाहैबाय 682 आरो डिसचार्ज जाबाय 62 आरो 613 जाहैबाय दासिम एक्टिभ जानानै दं आरो डेथ जाबाय 4 आरो 3 मानसिखौ गुबुन हादरसायाव दैथायहरनाय जाबाय जोङो बेबादि नुनो मोननाय जादों। लोगोफोर आङो दानिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों जे जोंनिनो भारत हादरनिनो गुबुन स्टेटफ्राव दिनै कर'ना भाइरासआ माबायदि गोसारखो बेसेबां थैखो बेसेबां डिसचार्ज जाखो बेनि गासै डाटाखौ आं नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। नाथायब्ला हले आङो बेवहाय गासैबो डाटाखौ बुङालासिनो गोनां खोथाफोरखौल' बेयाव बुंगोन। नोंथांमोना भिडिअखौ पस्ट खालामनानै नायनो हागोन। बेवहाय गासैबो बेवहाय बेरखांनाय दङ जे बेयाव एक्टिभ केसेस रिकभार डेथ बायदि आरो बिसोरो बेसेबां रेंकआव जानानै दङ थैनायाव बेबायदिनो केसेस मोननायाव बेबायदिनो डाटा दङ बेवहाय नोंथांमोना बेखौ नायनो हागोन। नाथाय आङो बेवहाय गोनां खोथा जायफोर दिनै केसेस मोननाय आरो थैनायखौल' आङो बेवहाय बुंलांनो थाखाय नाजानाय जाबाय। बे समाव जोङो नायलांदिनि जे आन्डामान निकबार आरो आइलेण्डआवहाय दिनै बेसेबां केसेस मोननाय जाखो जे 33 केसेस मोननाय जाबाय आरो बिनिफ्राय दिनै सासेबो थैनायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै। आन्ध्र प्रदेश नेक्स्टआव दा बेवहाय 3171 केसेस मोननाय जाबाय आरो बेनिफ्रायनो दिनैहाय मा जाबाय जे 57 बेक्तिया दिनै बे कर'ना केसेस जानानै दिनैहाय जिउ गोमानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नेक्स्ट अरुणाचल प्रदेशआव जोङो नायब्ला नुनो मोन्दों बेवहाय दासिमाव 2 मोननाय जाबाय आरो सासेबो दासिमबो थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जायाखै। आसाम नेक्स्टआव आसामखौ जोङो बेवहाय नुनो मोन्दों बेयाव दासिमबो आपडेट जायाखै स्टेटासा बे अनलि 616ल' नुदों। नाथाय जोङो अलरेडि दहाय नुखाबाय जे नैबेहाय नायब्ला जों नुनो मोनखाबाय जे 682 मोननाय जाबाय आरो 62 डिसचार्ज जाबाय आरो दासिम एक्टिभ जानानै दं जे 613 आरो 4 थैबाय आरो 3खौ माइग्रेट खालामहरनाय जाबाय जोङो बेखौ अलरेडि नुखाबाय। अब्ला जोङो नेक्स्टआव नायदिनि आसामनि नेक्स्टआव दङ बिहाराव दासिमाव 2983 केसेस मोननाय जाबाय आरो बेसेबां थैनाय जाखो बेनिफ्रायनो जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे 13 बेक्तिया दिनैहाय बे केसेसजोंहाय दिनै थैनायखौ जोङो नुनो मोननाय जाबाय। चन्डीगढ़आव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन बेवहाय दिनै 266 केसेस मोननाय जाबाय आरो 4 थैनाय जाबाय आरो नेक्स्टआव नायोब्ला जों नुनो मोनगोन बेवहाय छत्तीसगढ़आव 361 आरो सासेबो थैनायखौ जोङो नुनो मोननाय जाथ'वाखै। नेक्स्ट दाद्रा एन्ड नगर हावेलियाव जों नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय 2 केसेस मोननाय जाबाय आरो सासेबो दासिमबो थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जाथ'वाखै। देन नेक्स्ट दिल्लीयाव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन दासिमाव 14,465 केसेस मोननाय जाबाय आरो दासिम जे 288 बेवहाय थैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नेक्स्टआव गवायाव जोङो 67 केसेस मोननाय जाबाय आरो दासिम सासेबो थैनायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै। गुजरातआव 14,821 मोननाय जाबाय आरो दासिमाव 915 बेक्तिया दिनैहाय बे केसेसजों दिनै साग्लोबजानानै जिउ गोमानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। दानिया नेक्स्टआव हारियानायाव नायोब्ला जोङो नुनो मोनगोन 1305 जोङो बेवहाय केसेस मोननायखौ नुनो मोननाय जाबाय आरो थैनायनि अनजिमाया बेवहाय 17 नुनो मोननाय जादों।
नेक्स्टआव हिमाचल प्रदेशआव दासिमाव 247 केसेस मोननाय जाबाय आरो 7 बेक्तिया बेवहाय जिउ गोमानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। नेक्स्टआव जम्मु एन्ड काश्मीराव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन बेवहाय दासिमाव 1759 केसेस मोननाय जाबाय आरो 24 बेक्तिया बे बेमारजों दिनै जिउ गोमानायखौ जोङो नुनो मोनदों। नेक्स्टआव नायोब्ला जों नुनो मोनगोन जे झारखन्डआव दासिमाव 426 केसेस मोननाय जाबाय आरो 7 थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। कर्नाटकआव 2283 केसेस मोननाय जाबाय आरो 44 दिनै थैनायखौ जोङो नुनो मोननाय जाबाय। नेक्स्टआव केरेला 963 केसेस मोननाय जाबाय आरो 6 जन थैनायखौ जोङो नुनो मोनदों। लादाखआव नायोब्ला 53 केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव सासेबो थैथ'वाखै। आरो दानिया जे मध्य प्रदेशआव जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे दासिमाव 7024 केसेस मोननाय जाबाय आरो दासिम बेसेबां थैखो जे 305 बेक्तिया दिनैहाय थैनायखौ जोङो नुनो मोनदों। महाराष्ट्रआनो बयनिख्रुइ बांसिन थैनायखौ जोङो नुनो मोनदों। बेयाव नोजोर होनो गोनां बाथ्रा नैबे जाहैबाय रेंक नाम्बार 1 बयनिख्रुइ बांसिन थैदों बियो। बेयावहाय दासिमाव बेसेबां केसेस मोननाय जाखो जे 54,758 केसेस मोननाय जाबाय आरो बेनिफ्रायनो 1792 जोङो थैनायखौ नुनो मोनदों। जोङो नायोब्ला नुनो मोनदों जे जोंनि भारत हादरनि स्टेटफोरनि मादाव महाराष्ट्रआवनो बयनिख्रुइ केसेस बांसिन मोननाय जाबाय आरो बेयावनो बयनिख्रुइबो बांसिन मोननाय जाबाय। जोङो बेवहाय नायनायाव नुनो मोनदों जे स्टेटफोरनि मादाव बेयो रेंक नाम्बार 1आवहाय दासिमाव दङ। दानिया मणिपुराव जोङो दासिमाव 39 केसेस मोननाय जाबाय आरो बेवहाय दासिमाव सासेबो थैनायखौ जोङो नुनो मोननाय जाथ'वाखै। दानिया नेक्स्टआव मेघालयआव 15 केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव बेवहाय सासे थैनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। मिज'रामाव सासेल' मोनदों आरो बेनिफ्राय दिनै सासेबो थैथ'वाखै। आरो नागालेण्डआव दासिमाव 7 मोननाय जाबाय आरो दासिम सासेबो थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जायाखै। लोगोफोर नेक्स्ट नागालेण्डनि उनाव दानिया फैबाय उरिष्याआव दासिमाव 1517 केसेस मोननाय जाबाय आरो 7 जन थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जाबाय। दानिया पन्डिचेरियावहाय 64 केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव सासेबो थैनायखौ नुनो मोननाय जायाखै। नेक्स्टआव पान्जाबाव 2106 केसेस मोननाय जाबाय आरो 40 बेक्तिया दिनैहाय बे कर'ना भाइरास केसेस जानानै थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। दानिया नेक्स्ट राजस्थानाव नायोब्ला दासिमाव 7536 जोङो बेवहाय नुनो मोनदों आरो बेयाव थैनायनि अनजिमा जाबाय 170। आरो सिक्किमाव दासिमाव सासेल' मोनदों आरो बेवहाय दासिमाव सासेबो थैथ'वाखै। तामिलनाडुआव दासिमाव 17,728 मोननाय जाबाय आरो दासिमाव 127 बेवहाय थैनायखौ नुनो मोनदों। तेलेंगानायावहाय 1991 बेक्तिनि देहायाव केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव 57 बेक्तिया दिनैहाय बेयाव थैनायखौ जोङो नुनो मोनदों। त्रिपुरायाव नायोब्ला नुनो मोनगोन दासिमाव 207 बेक्तिनि देहायाव दिनैहाय मोननाय जाबाय जे कर'ना केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव सासेबो थैथ'नायखौ जोङो बेयाव नुनो मोननाय जायाखै। उत्तराखन्डआवहाय दासिमाव 401 जोङो केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव 7 थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों। आरो दानिया जोङो नायोब्ला बेयाव नुनो मोनगोन उत्तर प्रदेशआवहाय दासिमाव 170 केसेस थैनायखौ नुनो मोनदों। बेवहाय केसेस मोननाया जाबाय 6548मोन आरो बेनिफ्रायनो थैनायखौ जोङो नुनो मोनदों जे 170। आरो वेस्ट बेंगलाव 4009 जोङो केसेस मोननाय जाबाय आरो दासिमाव 283 जोङो मोननाय जाबाय जे बेवहाय थैनायखौ जोङो नुनो मोननाय जाबाय। जे जोंनि स्टेटफोरनि मादाव बयनिख्रुइ बांसिन थैनायानो जाबाय जे महाराष्ट्र जोङो बेवहाय नायनानै नुनो मोननाय जादों जे महाराष्ट्रआवनो बयनिख्रुइबो बांसिन थैबाय आरो बेबायदिनो गुबुन स्टेटफ्राव बेबायदिनो थैनायखौ जोङो नुनो मोनबाय। जे दिनै कर'ना भाइरासआ जोंनि भारत हादराव बेसेबां गिख्रंथावै दिनै साग्लोबसारदों जोङो बेखौ नुनो मोनदों। जे बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जोङो अभारअल दिनैनि गेजेराव जे बेसेबां जाबाय जे 1,51,767 जोङो केसेस मोननाय जाबाय आरो बेनिफ्रायनो दिनै रिकभारि जादों जे 64,425 आरो थैनाया जाबाय 4,337 थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। अब्ला बुंनो हायो जे जोङो बे कर'ना भाइरासआ मोनसे गिख्रंथाव थै लंग्रा बेराम। बेनिखायनो जोङो बेनिफ्राय अरायबो जोङो हुसियार थानांगोन बे बेराम सन्देरनायनिफ्राय। मानोना जोङो मिथिगौ बे बेरामखौ दासिमबो सोखानायनि थि रोखोमनि भेक्सिन मोननाय जायाखै।
बेनिखायनो जोङो माखासे गाइडलाइनफोरखौ सरकारि गाइडलाइनफोरखौ मानिनानै सोलिनांगोन बे बेरामनिफ्राय जाहाथे जोङो बारग'यो जे नांगौनि बांसिन जोङो बायजोआव ओंखारनो नाङा ओंखारोब्लाबो जोङो खोब ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनांगोन जोङो खुगायाव मास्क गाननांगोन आरो जानला मोनला जोङो मुजुदै गारनो नाङा जाहाथे बे बेरामा गुबुन सासेनिफ्राय गुबुन सासेनाव बारदेरा आरो नोंनियावबो बे बेरामा फैया लोगोफोर बेनिखायनो जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो न'आवनो थानांगोन न'निफ्रायनो जोङो सेफ लानांगोन बे भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनबायब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे मानि फेसबुक ग्रुप एबा नोंथांमोननि वाट्सएप ग्रुपफ्राव बेखौ शेयार खालामदो जाहाथे बयबो बे आपडेटखौ लानो हायो आरो बयबो सांग्रां जानो हायो लोगोफोर बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय